खुलुमबाय आंनि बे स्वrang लामा YouTube चेनेलजों आं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय। दिनै नोंथांमोननो आं बेखौनो खिन्थानो सानदों। नोंथांमोननिसिम आं जेब्ला दिननिफ्राय आं भिडिअ होनो हायाखैमोन बे दिननिफ्रायनो आं जोबोद आंनि चेनेला बिराद बिपदाव गोलैना दंमोन आरो जोबोद प्रब्लेम जाना दंमोन नोंथांमोन। बेनिखायनो नोंथांमोननो आं भिडिअ लाना फैनो हायाखैमोन। नाथाय नोंथांमोना सानबाय जानांगौ आं बेसेबां दिन मानो भिडिअ होनो हायाखै होननानै। आं प्रब्लेमखौनो सल्भ खालामनो हायाखै। आंनि चेनेला बिराद प्रब्लेम गोलैना दंमोन। ओरैबायदि प्रब्लेम जादों होनब्ला जाय मानसिया बुंनो थाङोब्ला जाय मानसिखौ आं मदद खालामदोंमोन बे बिथाङानो आंखौ कपिराइट होना होदों आरो जोबोद दुखुनांथावना। आं बे बिथांखौ आं मददसो खालामदोंमोन आरो जोंनि माखासे गोबां इउटुबारानो बिनि भिडिअखौ लानानै माखासे मदद खालामफादोंमोन। दिनै गावनि गोरोन्थिनि थाखाय बयबो निमाहा बिनायखौ लानानै माखासे बयबो मदद खालामफादोंमोन। बे बिथांनि मुंखौ आं लानो थाङा। दिनै आं जि बिथाङा मावदों बिथांनि बेरेखायै आंबो मावनो होनबा हायो, नाथाय आं बेफोरबायदि अख्रा गोसोजों आं मावफिननो साना। खिन्थु आं सानो जुदि बिथाङा आंखौ नटिस होनायमोनब्ला बे भिडिअखौ आं डिलिट खालामगौमोन। नाथाय बे बिथाङा आंखौ नटिस होआलाबानो डाइरेक्टलि आंखौ मा खालामदों, डाइरेक्टलि आंखौ कपिराइट होना होदों। 10 मिनिट जानो नागिरबायमोन आंनि चेनेला। आं बिनिखायनो बे साननैसोआ इउटुबाव भिडिअ होनो हायै जानानै थादों। बेखायनो नोंथांमोननिसिम आं निमाहा बियो। दिनैनिफ्राय आं रेगुलारलि भिडिअ आगारसिगोन आरो दाबो दं कपिराइटआ बोखारजायाखै। दा आं बेखौनो सानो गोबां इउटुबारफ्रानो बेखौ मदद होफादोंमोन आरो आंबो मददसो होदोंमोन। दा आंनि सायाव मा गोसोजों आंखौ मा साननानै आंखौ बेबायदि दा कपिराइट होखो बे बिथाङा आं बुजिस'ना मोनाखै। आरो आं सानो आंबो सासे इउटुबार, बिथाङाबो इउटुबार होननानै। दा बिथांनि सायाव माखासे प्रब्लेमखौ जोंबो बयबो सुबुङा मिथिदों होननानै बिथाङाबो निमाहा बिदोंमोन नालाय। आरो जोंबो बयबो बिथांमोनानो इउटुबारफ्रानो बोखां बयबो गाव गावनि चेनेलाव होदों। बेखायनो आंबो होदोंमोन आरो जोंबो मदद होदोंमोन। नाथाय बिथाङा आंखौल' मा साननानै आंखौ बेबायदि कपिराइट होखो आं मिथिस'आसै आरोना। दा बिथाङाबो आंनि चेनेलखौ नायदोंबा नोंथाङा आंखौ अननानै कपिराइटखौ बोखारना होगोन। मानो होनब्ला आंबो नोंखौ मददसो खालामदोंमोन, नोंनि सायाव आं बेरेखा खामानि मावाखैमोन। आरो नोंथाङाबो मिथिखागौ भिडिअखौ नुनानैसो नोंथाङा कपिराइट होदों। नाथाय गोबां मानसियानो नोंथांनि भिडिअखौ गोबां मानसियानो आपल'ड खालामदों आरो आंनि सायाव नों मा दुखु मोनखो? आं सानदों जोंनि बर'जों गावजों गाव अनलायनांगौ आरो जों मोजांखौ लाबोनांगौ। आं बेखौसो सानो। आं सानो आरो जों जायफोर बुजिस'नो हायाखै बेयाव जों गियान होनानै जों गाज्रि आखुनि बा बुजिस'यै मानसिफोरखौ जों गियान होनानै जों सुद्रायहोनो हागोन। जोंनि बे बर'नि गेजेरावसो आं बेफोरबायदि कन्टेन्टखौसो आं लाबोनो सानो। दिनै नोंथांनि बायदि बेरेखा आंबो मावनो होनबा हायो, नाथाय आंनि गोसोआव बेफोरबायदि बेरेखाखौ मावफिननो आं साना। नाथाय आंनाव माखासे गोरोन्थि दंबा आं नोंथांनिफ्राय निमाहा बियो। नोंथांनि सायाव जुदि आं माबा मोनसे गोरोन्थि बुंदोंबा, नाथाय नोंथाङा जुदि नोंथांनाव अननाय दंथारोब्ला बे कपिराइटखौ बोखारना होगोन। आरो नोंथांनिसिमबो आं नोंथांखौ मुं लानो थाङा। दिनै बिथांमोननि गेजेराव आं बुंनो गोनां जाना फैदों। मानो होनब्ला आंनि माखासे साबस्क्राइबार बिथांमोना आंनाव माखासे वाट्सएपजों आरो माखासे कमेन्टजों सोंनाय बाथ्राखौ लानानै दा आं फोरमायनांगौ जाना फैयो। बेनिखायनो आं दा नोंथांमोननि गेजेराव जाय मानसिया आंखौ कपिराइट होदों आं बेखौ खिन्थानो हानाय नङा। बिथाङाबो आंनि इउटुब चेनेलखौ नायो जानांगौ। बेखायनो बिथाङा नाजाथारनाबाबो कपिराइटखौ बोखारना होगोन। आरो जोङो जाय मानसिया खैफोदाव गोलैदों, जाय मानसिया प्रब्लेमाव गोलैदों, जों बेफोरखौसो मदद होयो। आरो जों गासै बर', जों गाव गावनि आथिङाव गसंनो नागिरसेयावबो जुदि नोंथांमोना बा नोंथाङा आंखौ बेफोरबायदि खालामना होयोब्ला होमबा जों गावजों गाव मा जागोन? नाथाय नोंथांनि हानस'नो हायैखौ जों हानस'नानै नोंथांखौ जों मददसो खालामनाय। बेखौनो आं सानो। जों गाव गाव होननानै गावजों गाव बर' होनलायनानै जों गासैबो गावजों गाव मददसो होलायनांगौ। बेयाव गाज्रिखौ लाबोनाङा। गाज्रिखौ लाबोयोबा नोंथांनि गाज्रिया जोंनावबो दं आरो बैनावबो दं, बयनावबो दं। ओंखायनो गाज्रिखौ जों ज्राब गारनानै जों मोजां लाबोनो, मोजांखौसो जों हास्थायनांगौ। बेयाव गाज्रिखौ आरो नारसिनोबा जाय खालामजाग्रा बेहाबो गाज्रिखौ रागा जोंफिननाय फैयो। ओंखायनो गाज्रिखौ नागारगोन। जों गासैबो एसे एनै फरायनाय गोजाखा जों, आरो बांसिन फ्रायानो बुरजा फरायनाय दं। दिनै बे फरायनायखौ लानानै जोङो मोजां गियानखौसो सोनो नांगौ, जों गाज्रि गियानखौ सोनाङा। बेखौनो आं सानो। आरो बिथाङाबो एसे बुजिनानै नायदो। आरो नोंथांमोन, दिनैनिफ्राय आं भिडिअखौ रेगुलारलि आगारसिगोन आरो बेखिनिखौनो आं नोंथांमोननो नटिस होबाय। आं दसेनि उनाव आरो माखासे भिडिअ लाना फैगोन नोंथांमोननिसिम। बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोननिसिम गोजोन्थों।